क'क्राझार जिल्ला सिंनि जर्दानपुर आलांगियाव थानाय केपस्टन इंलिश स्कुलाव दिनै 10थि बोसोरारि फरायसालि सान आरो बिगोमा मेल जालाङो। गावारि फरायसालिनि 10थि फरायसालि सान फालिनाय हाबाफारियाव बेंटल कलेजनि लोगो बिबुंगोरा डक्टर एनस नार्जारिया बाहागो लानायजों लोगोसे माननि आलासि महरै समाज सिबियारि जिसुया समफ्रामारि, मानव सेवा संघनि आफादगिरि बिरखां बर'आ बाहागो लादोंमोन। मख'जाथाव दि दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै समाज सिबियारि जिसुया समफ्रामारि आरो फरायसानि बिगोमाया खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। गिबियावनो आं गासैनिसिमबो आंनि क्रिसमासनि गोजोननाय आरो गोदान बोसोरनि गोजोननायखौ आं हामलायथिनाय हरग्रोनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो केपस्टन इंलिश स्कुल जर्दानपुर आलांगि बे मोनसे स्कुलावहाय दिनै आङो दंफैयो। दिनै आङो नुनो मोनदों जि स्कुला 10 बोसोरनिफ्राय 10 बोसोर जाबाय, बेवहाय दिनै स्टुडेन्टफ्रा बिसिबां एक्टिभ, माने मोसानाय रंजानाय माने बेबादिनो केपस्टन इंलिश स्कुलनि फारसेनिफ्राय खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। जि सोरनि अबेबा मोनसे 20 बोसोर सोलिबाय थानाय बा 30 बोसोर सोलिबाय थानाय मोनसे स्कुलाबो बेजों गाजाबनो हाया, आं ओरैबायदि नुफैदों। बेवहाय आं दिनैहाय सासे चिफ गेस्ट हिसाबै नुजाफैनो मोननानै आंहा बिराद गोजोननाय दङ। दिनै आङो ओरैबायदि नुफैदों दि बेयावनि स्टुडेन्टफ्रा माने ओरैबायदि एक्टिभ, सनमान होनो गोरों, फरायनाय लिरनाय मोसानाय मुसुरनाय आसरित, माने बुंनो थाङोब्ला आं माने गोसोआनो ओरैबायदि रंजाखांनाय मोनदों। बेयावनो केपस्टन इंलिश स्कुलनि गासै सालायगिरि बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। बेवहाय आंनि गथ'खौ फोरोंफैनानै आंहा मोनसे जोबोद गोजोननाय दङ, फुल सेटिसफेक्सन। मानो होनोबा बिथांमोनहा मोनसे स्पेसियेल केयार खालामनानै फरायसाफोरखौ मोजां मोनसे एडुकेसन होगासिनो दङ। बेखौ आङो आंनि गोसोजों फुरा बरायो आरो गोजोननाय बावो। आं आसा खालामदों बिथांमोननि बे फोरोंथाइ होनायनि गेजेरजोंनो जोङो गावबा गावनि गथ'खौ इयुनाव सासे जाफुंसार फरायसा महरै जों मोननो हागोन। थांनानै थानायाव बिथांमोना जेखिनि सोलोंनांगौ, बे सोलोंनाय गियानफोरखौ बे फरायसालिनिफ्राय बिथांमोना निस्सय सोलोंनानै लांनो हागोन। इयुनाव बेखौ मोजां खामानियाव बाहायहैनो हागोन, आं बेखौ आसा खालामदों। एक्सुवेलि आंनि फिसाया बे फरायसालियाव फैनाया 2 बोसोर जाबाय। सिगाङाव गुबुन फरायसालियावमोन। सिगाङाव जेबादि क्वालिटिनि फरायसामोन, दा बे फरायसालियाव फैनानै बे फरायसानि क्वालिटिया साबसिन जादों। फरायनायनि फारसे जे माखासे नितिफोर, डिसिप्लिनफोर मेनटेन जानाय, बेफोरखौ खुब हाइलि सेटिसफेक्सन मोनसे आं मोननो हादों। बेखायनो आं सानो बे ओनसोलनि मानसिफ्रा खम खरसनि गेजेरावनो बे फरायसालियाव गाव गावनि गथ'खौ फोरोंफैयोबा निस्सय बिराद मोजां मोनसे मुलाम्फा जागोन। गथ'आ जेबायदि रोंनांगौ बेखौ रोंनो हागोन। इयुनाव सासे मुलुगाव थांनानै थानो थाखाय जेखिनि गुन थानांगौ सासे मानसि हिसाबै, बे गासै जिनिसखौ बे फरायसालिनि फोरोंगिरिनिफ्राय मोनगोन होननानै आं आसा खालामो। जोबोद खस्थ'नि गेजेरजों बे फरायसालिया गायसनजादों होननानै आं बेखौ मिथिगौ। आखाइयाव खम फैसा रां रुफाजों लानानैनो बे फरायसालिखौ स्टार्ट खालामदों। स्टार्ट खालामजेननायनिफ्राय बिथांमोना मोनसेल' थांखि आं मिथिगौ, जे गथ'फोरनो मोजां क्वालिटि एजुकेसन होनाय, बे गोग्लैसोनाय ओनसोलनि फरायसाफोरखौ मोजां मोनसे गियान होनानै जौगाखांहोनाय, बेनो बिथांमोननि थांखि आरो नोजोर। आरो आङो बिथांमोननि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जे बिथांमोना फैबाय थानाय समाव गावसिनि थांखि आरो नोजोरखौ जाफुंसारहोनो थाखाय इसोरनिफ्राय जेब्लायबो आशीर्बाद मोन्थों। आङो बिनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। ओरैनो सारनि गामिया एड्रेस? आङो रामफलबिलनि, गिबियाव आंनि गामिया रामफलबिलनि खोलाहा थानाय आफ्लागाव बेलगुरि, आरो आंनि फंबायानो बे फरायसालिनि सासे एडमिनिस्ट्रेटर, बिथां नमल दैमारि। बिथाङा गावनि खुब नाजानायनि गेजेरजों दिनै बे फरायसालिखौ सालायगासिनो दङ। बिथाङा गावनि लाइफआवबो मोनसे बिराद स्ट्रागोलनि गेजेरजों फैनाय, गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथाङा दिनै गाव सासे जाफुंसार मानसि जानो हादों। आरो खस्थ'जों फैनाय मानसिखायनो जे फरायसाफोरनो माबायदि नलेज होनांगौ, माबायदि गियान होनांगौ, फरायसाफोरखौ माबायदि गाइड खालामनांगौ, बिनि नलेज, बेनि एक्सपिरियेन्सा बिथांनाव जथेस्थ' दङ। आरो बिथाङा बेखायनो खस्थ' लानानैब्लाबो जोंनि मानसिफोरखौ मोजां मोनसे लामाजों लांनो थाखाय जेब्लायबो रेडि। बेबादिनो केपस्टन इंलिश स्कुलनि फरायसालिनि फारसेनिफ्रायबो खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। गिबियावनो आं इसोरखौ हामबाय होनदों बे समखौ मोननायनि थाखाय, आरो नोंथांमोन मिडिया पार्सन स्पेसियेलि समनि रादाब आरो गुबुन, दा आङो बयखौबो हामबाय होनदों। बे स्कुला 2013 मायथाइयाव गायसनजानाय।
2014 मायथाइनिफ्राय जोङो क्लास खालामजेनदों। जोंहा फार्स्टआवहाय 74 स्टुडेन्ट दंमोन, 74 स्टुडेन्ट दंमोन। बिनि उनाव जों लासै जागायनानै जोंनि बे लकेलनि मानसिफ्रा जोंखौ हेफाजाब होदों। ओमफ्राय जोंहा इनफ्रास्ट्राक्चाराव बिराद पुवरमोन, नाथाय जोंहा दा जथेस्थ' जाबाय दा। ओमफ्राय जोङो दा एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक जोङो लुगासिनो गुबुनफोरनि गोबां हेफाजाब होनायजों। दा जोंनिया क्लासा 8:30आव एसेमब्लि जायो, 8:30निफ्राय 1:30सिम बे समनि सानसुनि बे शेड्युल। खिन्थु जोंहा हस्टेलार्सफ्रा जोंहा बेवहाय 120 स्टुडेन्टस दङ। बिथांमोना जुदि बुंनांगौब्ला जोङो नागालेण्ड दिमापुरनिफ्राय दं, गलाघाटनिफ्राय दं, जुनाइनिफ्राय दं, मुरखंसेलेक जुनाइनिफ्राय एखे जायगानिफ्राय दं। ओमफ्राय ओरै फैनानै जोंहा अरांनिफ्राय दं, बेनिफ्राय जोंहा माजबाटनिफ्राय दं, उदालगुरि टाउननिफ्राय दं, जोंहा ओमफ्राय ओरै थांफिनोबा कार्बि आंलंनिफ्राय दं, ओमफ्राय जोंहा ओरै फैयोबा नोङो तामुलपुर, बेनिफ्राय बेबायदिनो चिरां बिजनि गासै बेफोरनिफ्राय, ओमफ्राय बङाइगाव टाउन, बेनिफ्राय आलिपुर, फकिराग्राम, गसाइगाव टाउन, बावरागुरि, कसुगाव, सेरफांगुरि, क'क्राझार टाउन, सान्तिपुर, रानिखाता, मथा मथि अल आसामनिफ्राय बेवहाय गथ'फ्रा जमा जादों। बेयो गार्जेनफोरनि सापर्ट। दा थांनाय बोसोरावहाय जेब्ला जोङो रिजाल्टखौ मोन्दोंमोन फार्स्ट बेच हिसाबै गथ'फोरनिखौहाय, बियो 18 जन मेट्रिक लिरदोंमोन। बे 18 जन मेट्रिकआव गासैबो 17 जना फार्स्ट क्लास जानानै सासे गथ'आ सेकेन्ड डिभिजन जादों। ओमफ्राय बिसोरो गुबुन गिदिर मिसन स्कुलनिफ्राय 09 बा 15, 20, 25 मोननायमोन आउट अफ 100 बिदि स्कर खालामग्रा गथ'फोरमोन आरोखि। खिन्थु केपस्टन स्कुलावहाय फैनायनि उनावहायनो जोङो 3 बोसोरसो बिसोरखौहाय सान हर जोङो बिसोरखौ गाइड खालामदों। बिनि उनावहाय जोङो हरनि 12थासिम जोङो मोनायाव गाइड खालामो। आंनो सासे एडमिन जानानै भाइस प्रिन्सिपाल जानानै साबजेक्ट टिचार, हस्टेलाव थाग्रा बियो जोङो 12-13 जनसो टिचार्सफोर दङ। दा जोंनो हरनि 12थासिम गाइड खालामो मेट्रिक फाइनाल केन्डिडेटफोरखौ जों दाबो खालामगासिनो, जेरै थांनाय बोसोरनिखौ खालामदों। देग्लायनि गथ'फ्राबो जोङो आसा खालामो देग्लाय एक्सेलेन्ट जागोन होननानै। दा थिग बेबायदिनो जों गार्जेनफोरखौहाय खावलायो, जेरै जोंखौ दा सापर्ट होगासिनो अल आसामनिफ्राय। दा बेबायदिनो सापर्ट होगोन होननानै जों आसा खालामो। आरो बेजों लोगोसे मोनसेया जाहैबाय जोंनि स्टाफनि खोथा बुङोबा जोंहा 17 जन टिचिं स्टाफ दङ। माबाया जाहैबाय प्रिन्सिपाला जाहैबाय एक्स प्रिस्ट, बियो एक्स फादार होनांगौ जाहैबाय। बेहा मोनबा MA दङ, बेनिफ्राय MA BEd दङ, BEd दङ, बेचलार अफ फिल'सफि दङ, 7था डिग्रि हल्डार बे मानसिया। ओमफ्राय बाखि टिचारा फ्राय 100आव 99%आ MA BEd। ओमफ्राय जोङो 3 BSc टिचार दङ, बिसोरो मेथ्स एन्ड साइन्सआवहाय एक्सपार्ट। दा बेबायदिनो जोंबो सापर्ट होगासिनो। ओमफ्राय दा इनफ्रास्ट्राक्चारा जागासिनो। गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम। बे जोङो 2013आव एस्टाब्लिस खालामदों स्कुलखौ, ओमफ्राय 2014निफ्राय रानिं खालामदों। जोबोद खस्थ'मोन सिगाङावहाय। जोङो मोनसे मेसेज होनो लुगैयो, खस्थ'नि फिथाइया गोदै। जोङो बिराद हार्ड लेबारजोंहाय बेसिम स्टेजाव फैबाय दायो, 10 इयार्स रानिं। आरो बेबायदिनो जोङो बोसोरफ्रामबो बेबायदि एनुवेल डेखौ खालामो। बे गथ'फोरखौहाय बोसोरसे मानियाव मा फोरोंखो बे एक्टिभिटिसखौहाय जोङो पेरेन्टसफोरनो दिन्थिनो थाखाय आरो बिसोरनि टेलेन्टसखौहाय श' खालामनो थाखाय बे प्रग्रामखौ जोङो बोसोराव खनसे खुंबाय थानाय जायो। दा 10 एनुवेल डे काम पेरेन्टस डे दिनैहाय खुंदों। आरो गोबां इमप्रुभ जाबाय गथ'फ्राबो, आरो गुबुन जायगानिफ्राय दंफैयो। आरो जोङो आसा खालामदों आरो जोङो इसोरनावबो बोर बिदों, जोङो बेनिफ्राय साबसिन हामसिन बानायलांनो हायो, इनफ्रास्ट्राक्चारखौबो डेभेलप खालामलांनो हायो। आरो साफ्रोमबो पेरेन्टसनिफ्राय जोङो बेबायदिनो कपारेसन मोनो, बेखौहाय आङो मिजिंथिबाय। आरो बयखौबो आङो वेलकाम खालामो जोंनि नेक्स्ट सेसन 2024-25आवबो जेने जोंखौ स्टुडेन्टसफोर रेफार खालामो, बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थायो। आरो जोङो इसोरा जेसेदिनखि जोंखौ दोनगोन बेसे दिनसि जोङो मावलांबाय थागोन। जोङो चिलड्रेन डेभेलपनि थाखाय आरो जोंनि ससाइटिनि थाखाय जोङो मावलांबाय थागोन।